धन्यवाद। पहले सबसे पहले नमस्कार, शुभकामनाएं क्रिसमस की और आने वाले जो नया साल है सबको बधाई देता हूँ। बात ऐसे है कि आज हम लोग डीजीपी बोल के एक दल संगठन से, जो कि हम लोग द्वारांचल प्रदेश बोल के एक अलग राज्य मांग के आ रहे थे, जो कि हमने पिछले साल भी हमने भारत सरकार को एक मेमोरेंडम सौंपा था कि हमें बोडोलैंड की अलावा इस इलाका को जो लिगेसी हमारे जो डुअर्स जो 18 डुअर्स को लेके एक अलग सा राज्य प्रदान करना चाहिए, जो कि लॉ एंड और सिक्योरिटी पॉइंट ऑफ व्यू की तहत इस इलाका को अगर चाइना से प्रोटेक्शन की ज़रूरत हो तो इस इलाका को पावरफुल या स्ट्रेंथन करना जरूरी है। तो उसी हिसाब से हमने यूनियन टेरिटरी नहीं तो अलग राज्य की मांग में एक भारत सरकार को एक ज्ञापन सौंपा था। तो बात है कि अभी हम लोग एक पॉलिटिकल सीनरी नया एक डेवलपमेंट देखने को मिल रहा है कि भारत की महामान्य प्रेसिडेंट द्रौपदी मुर्मू जी ने, जो कि हमारे पड़ोस कार्बी दिमासा भाइयों के लिए एक अलग सा ऑटोनोमस काउंसिल आर्टिकल 244A के तहत उन्होंने पिछले महीना 28 सितंबर को एक कंसेंट लेटर भेजा है पार्लियामेंट को प्रोड्यूस करने के लिए। तो हमारा भी यही डिमांड है कि जायज़ है, हमारा डिमांड उससे भी ज़्यादा मतलब इंक्लूसिव विस्तारित रूप से हमने डिमांड किया, हर एक जाति कुल भाषा को लेके सबका ध्यान में रखते हुए सबका अधिकार बराबर ताकि मिले इस इलाका को लेके, क्योंकि ये डुअर्स इलाका पता है भारत सरकार को भी बहुत दिनों से, सालों से, सदियों से पिछले वर्ग के लोग रहते हैं यहाँ। भारत सरकार की कोई भी डेवलपमेंट यहाँ नहीं पहुँचते। आसाम सरकार भी हमें हमेशा अनदेखी करके आया, और फिर वेस्ट बंगाल जो ममता दीदी की सरकार है वो भी इस इलाका को हमेशा डिप्राइव करके आया है सदियों से। तो हमारा यही डिमांड है कि हमारा डिमांड जायज़ है, भारत सरकार को सुननी पड़ेगी, और हमारा जो भी डिमांड है हर एक कुल भाषा जाति को लेके एक आगे बढ़ना है। भारत को अगर 2050 तक 30 तक अगर भारत नंबर 1 विश्व गुरु अगर देश बनने जा रहा है तो हर एक कुल जाति भाषा को लेके चलना ही मुझे लगता है कि भारत जल्द से जल्द कामयाबी अपनी मंजिल तक पहुंचेंगे, क्योंकि एक जगह कलकत्ता, दिल्ली, मुंबई को दिखा के भारत कहीं विश्व गुरु नहीं बनने वाला है। तो हर एक जाति कुल भाषा को लेके आगे बढ़ना चाहिए। तो हम असम सरकार, भारत सरकार, जो भी हमारा अभी जो सरकार है उन सब से यही विनती है, विनम्र विनती है, अगर हम लोग एक ही स्टेट में अगर दिमा कार्बी अंचल बोल के एक राज्य गठन करने जा रहे हैं तो हमारा भी डिमांड यही है कि आप लोग हमारा भी डिमांड जल्द से फुलफिल करना चाहिए। ऐसा ना कि संविधान हम लोग विश्वास करते हैं बराबर सबके भारतवासी जितने भी लोग हैं सबके लिए बराबर है, नहीं हम जारा संतन है, दोगलापन है, नहीं यहाँ के लोग गरीब है, इसलिए हमें हमेशा से अनदेखी इस तरह का हम व्यवहार नहीं चाहते भारत सरकार से। तो इसलिए विनम्र विनती इस आखिरी साल में कि आने वाले सीजन में, और हमारा जो भी मेमोरेंडम भेजा हुआ है आप लोग के ऑफिस में ऑलरेडी हमारा वहाँ मौजूद है, कि उसके ऊपर गौर करे और हमारे डिमांड को जल्द से जल्द पूरी करे। यही हमारा आज ये छोटा सा प्रेस मीट आप लोगों के द्वारा भारत सरकार को एक मैसेज है। धन्यवाद। आं यूनाइटेड बर' पिपुल्स फराम एबा UBPF जाय आफादखौ जोङो थांनाय बोसोर जानुवारि दानाव फार्स्ट सावरायजेननानै आरो आगस्तआव दानाय जादों। बे आफादनि जानानै दुलाराय बर' हारि नोंथांमोननिसिम जोंनि खुलुमनायखौ जासिहरो आरो लोगोसे फैबाय थानाय बर'दिन आरो गोदान बोसोरनि हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय। दिनै जोङो फर द फार्स्ट टाइम यूनाइटेड बर' पिपुल्स फराम जानानै बे DGPनि हांख्रायनायाव बिथांमोननि जिनाखि माने आगान होनाय खामानि मावजेननो दुवार ओनसोलखौ लानानै बहाय जोंनिफ्राय फुल मरेल सापर्ट होनो थाखाय दिनै जोङो बहाय ज' जादों जोंनि आफादनि सोद्रोमाफोरखौ लानानै। जों मिन्थिगौ जे बे ओनसोला गासै गोदो गोदायनिफ्रायनो ब्रिटिशनि समनिफ्राय बिनि सिगाङावबो भुटाननि आन्दारावहाय बे एरियाया दङमोन दुवार्स हिसाबै, जेरैहाय जोङो बिजिनिखौ बागदुवार होननानै बुङो, दा बहाय सिदली दुवार दंमोन। बेनिफ्राय जोंहा ओरैहाय बेंगल साइडआव गासै 11टा, ओमफ्राय जोंनि आसाम साइडआव
7टा गासै 18 डुवार्सखौ लानानै बे एरियाया एडमिनिस्ट्रेटिभ माने मा होनो बै मेकानिजमाव बे गोग्लैदोंमोन आरो जिहेतु बे हाया बे ओनसोला जोंनि आबै आबौमोनहा बे ओनसोलावनो रायजो जाबोनाय बे हाया जोंनिनोमोन आरो दिनै जोंनि आबै आबौमोननि बे हाखौ जाय हाया मोनसे रेकर्ड गोनां लिगेसि गोनां बे हाखौ नागिरफिननायाव बे सम्पतिखौ माने बुरखांफिननायाव जिहेतु DGPआ खामानि मावदों आरो बिनि गेजेरावनो बे ओनसोलखौ लानानै जेरैहाय सिगाङाव उदयाचल बिनि उनाव मिसिं बड'लेण्ड बिनि उनाव बड'लेण्ड एबा बर'लेण्ड नामाकरणजों आन्दलन जादों गोबां सेक्रिफाइसबो जादों आरो बिनि गेजेराव आङो पार्सनेलि पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड बिनि जानानै जेब्ला भारत सरकारजों माने सावरायलायनाय ट्राइपार्टाइट टकआव बाहागो लानो मोनदोंमोन मोनसे समाव ओरैबायदि बाथ्राबो जादोंमोन नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डजों जेब्ला गभर्नमेन्टजों सावरायलायबाय थानाय जादोंमोन बे समाव हम मिनिस्ट्रिनिफ्राय मोनसे खोथा बिथांमोना बुंबाय थादोंमोन आं प्रेक्टिकेलि आं मोजां मिथिगौ जे बड'लेण्ड सोदोब नैबे नमेनक्लेचारखौ लानानै बे बड'लेण्डआव थानाय गुबुन हारिफोरा मोनसे एलार्जि जायो बे सोदोबखौ लानानै दा जायनि थाखाय आसाम सरकाराबो बे बड'लेण्ड सोदोबजों जोंनो सेपारेट स्टेट होगोना एफाग्राब इजि नङा दा बिनि गेजेरावनो हम मिनिस्ट्रिनिफ्राय जोंनो मोनसे मेन्टेल एक्सारसाइसनि थाखाय बड'लेण्डनि जायगायाव गुबुन माबा मोनसे नमेनक्लेचार अल्टारनेटिभ होनो हाया नामा होननानै मोनसे प्रश्न ओंखारदोंमोन आरो जोंनो माने मेन्टेल एक्सारसाइस खालामनो थाखाय जोंखौ बिथोनबो होनाय जादोंमोन एडभाइसबो होदोंमोन दा आं मोजां गोसोआव दङ आंहा जे बेखौनो जोङो गेजेर समावहाय जेब्ला जोङो NDFBआ दिल्लीयावहाय माने बहाय आं प्रेक्टिकेलि इनभल्भ माने बोसोरथाम जोङो लियाइसन अफिस गायसननानै गभर्नमेन्टजों सावरायबाय थादोंमोन बे समावहाय जोंखौ सोंदोंमोन जे नोंथांमोननिया नमेनक्लेचारा एसे कनफ्लिक्ट जानानै दंबाय थायो बे जाहैबाय मोनसेया बड'लेण्ड आरो मोनसेया बर'लेण्ड बे मोननैनि बिथोराव बबे मोनसेखौ एक्सेप्ट खालामजानो लुबैयो बे मोनसे कुइसन जादोंमोन आरो मोनसेया जाहैबाय गुबुनारिफोर जेरै बड'लेण्ड एरियायाव थानाय गुबुन हारि माहारिफोरा बड'लेण्ड सोदोबखौ लानानै एलार्जि जिहेथु जायो इनक्लुसिभ प्रसेसआव माबा मोनसे गुबुन नामफोर होजाया नामा होननानै जोंनि खर'आव सोना होबाय थादोंमोन बा जोंखौ कुइसन खालामदोंमोन बे समाव जों मोनसे समाव ओरैबायदिबो सानदोंमोन जे स्ट्रेटेजिकेलि जुदि जोङो मुंखौ थारैनो सोलायनो हामारोब्ला नेशनेल सेमिनार खुंनानै बर'फोरनि गेजेराव बे नमेनक्लेचारखौ माबा मोनसे मुं दोननानै जोङो सेपारेट स्टेट क्रिएसन खालामनायाव बयनिफ्रायबो क'पारेसन मोनगोन नामा दा बेबायदि मोनसे समबो फैदोंमोन आं बेखायनो गोसोखांनानै बे बाथ्राखौ गोसोखांनानै आरो सिगाङाव दोननानै दिनै जोंहा फंबाय बे फार्मिनास मोनहा जिनाखि इनिसियेटिभ लादों आरो जिहेतु थांनाय बिटिआर एकर्डआव बे मोनसे बिराद इम्पर्टेन्ट बाथ्राया जाहैबाय बिटिआर एकर्डआव एबसु NDFB UBPO आरो गुबुन गुबुन आफादजों सोमोन्दो थानाय जिहेतु सोद्रोमा बिथांमोना मोनसे एकर्ड खालामनानै फैबाय 2020आव दा बहाय बड'लेण्ड एबा बर'लेण्ड सोदोबखौ लानानै आन्दलन खालामनायनि जेबो स्पेस गारबोआखिसै देयर इज नो स्पेस लेफ्ट आउट फर डिमान्डिं बड'लेण्ड अर बर'लेण्ड बे एखेबारे स्पष्ट जानानै फैदों दिनै जायनि थाखाय दिनै अल बड' स्टुडेन्टस इउनियना नि स्पेसा जिहेतु गैलियाब्ला
नाथाय बड'लेण्डनि जिनाखि सिमां बा बे हाखौ लानानै जोंहा गावनि आथिङाव गसंनानै थानायनि जिनाखि माने हप एन्ड आसपाइरेसन बे हालामखौ लानानै बेखौ जुदि सिगाङाव लांथारनांगौब्ला जोंनि गेजेराव जयै खनसेबाव आरो सावरायलायनायनि सम जायाखै नामा दा बेखायनो जिहेतु 2023 माने जोबनोसै बिटिआर एकर्डआबो बोसोरब्रैयाव आगान होनोसै जानुवारियाव जों इउनाइटेड बर' पिपुल्स फरामनि जानानै बर'फोरखौ खौसे जयै सावरायफिननो आं आपिल खालामो आरो फैबाय थानाय समाव जेरै DGPआ माने गोदोनि रेकर्ड पार्टिखौ नायनानै लेगेसिखौ नायनानै दा दुवार ओनसोल बिथांमोना माने डिमान्ड खालामनो आराम्भ खालामदों दा बेनि सायावबो एसे नोजोर बोनानै बिथांमोना मोनसे जथायै मोनसे डिसिसन लानाया गाहाम होननानै आं सानो आरो फैबाय थानाय दिनाव जों जि गोरोन्थि खालामबाय सिगाङाव बे गोरोन्थिया जाहाथे जाया बिनि थाखाय माने मोजाङै सावरायलायनानै आवगायनो थाखाय आङो इउनाइटेड बर' पिपुल्स फरामनि जानानै बयखौबो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजोंहाय आं बर' हारिखौ खावलायहरो इउनाइटेड बर' पिपुल्स फरामनिफ्राय जोङो जानुवारियाव मोनसे प्रेस कनफारेन्स खालामगोन आरो आं दिनैनो बुंखानो लुबैयो जों मा बुंनो लुबैदों जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों माब्लाबा एसे बुंबोबाय थादों जे फैगौ बिसायख'थिया माने MP इलेक्शन प्लास बिनि उनावहाय जिनाखि बिटिआर एबा BTCनि जेनाखि काउन्सिल इलेक्शन बे मोननैबो जोंनि थाखाय एसे क्रिटिकेल जानानै थाबाय बे सैथो बाथ्रा मानो होनोब्ला दा अना बर' बे सोदोबा मानसिफोरनि खुगायाव गैयाब्लाबो सिंजों जिनाखि दाहार बोहैनानै दङ आरो जाय दाहारनि थाखाय दिनै जोंनि क'क्राझार समस्तिनि बिनिफ्राय जों बर' केन्डिडेट 10 बोसोर गोमानांदों जोंनि खौसे गैयैनि थाखायनो आरो फैगौ इलेक्शनावबो जों जेनगोन बे एखेबारे सैथो दा बे खौसे गैयैनि थाखाय जों जेनगोन दा जों बुंनो लुबैदों फर दा सेक अफ पार्टि जेनेबा UPPL आरो BPF फर दा ग्रेटार इन्टारेस्ट अफ दि बर'स बिथांमोना गावनि पार्टिनि माबाखौहाय नेवसिलायनानै दोनथ'लायनानै जुदि कमन इन्टारेस्टआव फैनानै सासे मोजां केन्डिडेट जाय केन्डिडेटखौ माने फारनैबो पार्टिनिफ्राय माने एक्सेप्ट खालामलायनो हायो बिब्दि जानानै जुदि होआब्ला जोङो मोननैबो पार्टिया दा मा खालामदों गावनि गं फारनायाव बिजि जादों गावनि गंखौल' फारदों आरोखि गोफार खालामनो नाजादों नाथाय जों सौलायलायगोन बिनि गेजेराव थार्ड पार्टिया आरो MP इलेक्शनाव देरहागोन आरो BTCनि काउन्सिल इलेक्शनावबो जोंसो हाद्रि खुफुंलायनाय सौलायलायनोसै मोननै पार्टिया नाथाय थामथि पार्टिया BTCखौ दखल खालामगोन बे एखेबारे सैथोथार आरोखि आरो बे स्टाइलजोंनो माखासे मालाय क्रिम जाग्रा थिखिनो गोनां हारिनि जायनाखि मानसिफोर बिथांमोना बे खाबुखौनो खालामनानै मा खालामो बेकिंआव मोननैबो पार्टिखौ बिराद गोथाव रावजोंहाय माने फुस्लायनानै दोनबाय थादों थाखा फैसा होनानैबो हयथ' सापर्ट खालामदों आं बेखौ सासपेक्ट खालामो जाहाथे जों सौलायबाय थायो आरोखि सायाव बिनिफ्राय साइलेन्टलि बिथांमोना फैगौ जिनाखि माने बमब्लं दामनायनि जिनाखि सम फैगोन बिथांमोना दामगोन आरोखि बमब्लंखौ ओमफ्राय जोङो माने गालाला मोखां गोसोम नायनानै जोंनि बोथोरफोरखौ आरोबाव दुखु गोनाङै जोङो आरो हगारहरबावनो बायद' जागोन आरोखि बेखायनो आं खावलायो जों जुदि गावनि पार्टिनि इन्टारेस्टखौल' नायालासिनो माने बृहत सार्थ ग्रेटार इन्टारेस्ट फर दा बर' पिपोल बेखौ जुदि साननानै जुदि जोङो
गावनि पार्टी एफिलिएशन इन्टारेस्टखौ एभयड खालामनानै दोनथ'लायनानैब्लाबो खौसे जानानै फैगौ एमपि इलेक्सनखौ जुदि गेलेयाब्ला जिहेतु जोंनि थाखाय खैफोद दङ बेखायनो जों खावलायगोन बिथांमोना मा फर्मुलाजों ज' जानो हायो बे उननि बाथ्रा सावरायलायनायनि गेजेरजों नाथाय ज' जानानै सासे केन्डिडेटखौ होयोब्ला बे अरायबो जोंनि मोजां जागोन आरोखि आं दा बेखौनो खावलायो थेंक इउ प्रथमाव गोजोननायखौ जासिग्रोबाय आरो फैगौ समनि क्रिसमास आरो गोदान बोसोरनिबो हामलायनायखौ बयनोबो जासिहरग्रोबाय दिनै जोङो डिजिपि मोनसे गणतान्त्रिक दलनिफ्राय मोनसे खौरां मेल खुंनाय जादों बे खौरां मेलानो जाहैबाय मोनसे जों पलिटिकेल डेभेलपमेन्ट जे भारत सरकारनिफ्राय नुनो मोनदों दा बेखौ लानानै जों डिजिपिनिफ्राय आरो लोगोसे इउनाइटेड बर' पिपल्स फरामनिफ्राय मानगोनां आफादगिरि बिथां जे मुसाहारि बिथाङाबो दङ दा जोङो जयेन्टलि मोनसे दा बेखौनो मोनसे रायजो राजाफोरनिसिम मोनसे खौरां मेल लानाय जादों जे बाथ्राया जाहैबाय बयबो मिन्थिगौ आरो खौरां मेलफ्रावबो जोङो नुगासिनो दङ जे आथिखालाव जे भारतनि महामान्य प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुनिफ्राय जे मोनसे कनसेन्ट लेटार हरदों जे आसामाव थानाय दिमा आरो कार्बि ओनसोल नामाकरननि मोनसे गोदानै अट'नमास स्टेट दानो थाखाय थियारि जानायखौ जों नुनो मोनदों दा बाथ्राया जाहैबाय जोङो बेखौ लानानै जोङो बे खौरां मेलखौ दिनैहाय रायजो राजाफोरनिसिम आरो फिन खेबसे जे जोंनि आगुनि जे डिमान्डफोर बा थांनाय बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोङो जे जों प्रसार खालामबोदोंमोन जे जुदि प्रकृतार्थ जोंनो अट'नमास स्टेट बा आलादा रायजो मोनथारनांगौबा जे डिमासा आरो कार्बिफ्रा बिथांमोननि जे मोनखानाय जे सिडुलफोरखौ मिलायनानै जयै इनक्लुसिभ भाबै जुदि मिलायनानै जुदि आवगायोब्ला डिमान्ड खालामोब्ला बिथांमोना निस्सय मोनगोन होननानै जोङो प्रसार खालामदोंमोन लोगोसे जोंनि डिमान्डखौबो जों प्लेस खालामदोंमोन जे जों मेम'रेन्डामबो अलरेडि साबमिट होदों थांनाय बोसोरावनो जे दुवार ओनसोल मोनसे आलादा फुल फ्लेजेड स्टेट जोंनो नांगौ बे 18 दुवार्सखौ लाफानानै आप टु तिब्बत दुवारसिम जेसेबां तिस्तानिफ्राय लानानै सदिया फ्रन्टियार ट्रेकसिम जोङो थांनाय बोसोरावनो जों मेम'रेन्डामबो होदोंमोन दा जोंनि बे प्रसार बा जोंनि जे सानसुमैफोरनि जे डिमान्ड जायखौ लानानै जोङो आवगायदोंमोन दिनै फिथाइ थायबाय थायनायखौ जों नुनो मोनदों जे भारतनि महामान्य प्रेसिडेन्टआ थिग बे रोखोमैनो जोंनि जे डिमान्ड जे दुवार ओनसोल बा बिसिनि बिथांमोननि जे कार्बि डिमा ओनसोल माने बिथांमोननि एक्जिस्टिं थाखानाय 1952आवनो मोनखानाय 6 सिडुलाव हाबखानाय संबिधानाव हाबखानाय कार्बि आंलं डिमा हासाव लेन्ड बेफोरखौ रिनेम खालामनानै अट'नमास स्टेट मोननायनि सार्थआव बिथांमोना गावबागाव जाथि कमिउनिटि बेसिसनि जे समस्याफोरखौ दोनथ'लायनानै दिनैनि दिनाव बिथांमोना कार्बि डिमा माने ओनसोल होननानै मोनसे नामाकरन नमेनक्लेचारजों आलादा रायजो बा अट'नमास स्टेट मोननो थांगासिनो दङ दा बिनिखायनो जों होनदों भारत सरकारखौ जे जोंनिबो डिमान्डआ सेम आरो जोंनिबो जाथारगोन जों बेखौ 100% थांनाय बारावबो जों होनदों सानसे नङा गाबोन नङा समफोर नङा मालाबाबो जों मोनखासिगोन आरो लोगोसे जोंनि बे बाव जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा बा जोंनि हालामनिया मोनसे आन्डारस्टेन्डिं जानानै दङ जे दुवार ओनसोल लायोब्ला जोंनि बड'लेण्ड मोनखानाय एक्जिस्टिं बिटिसि बा बिटिआरआ जोबगोन बे नङा जों आगोलनिफ्राय होनबोबाय थादों सेम मेघालयनि बादि जेरेखम गार' हिल्स जयन्तिया हिल्स खासि हिल्सफ्रा दिनैसिम दङ बिसोरना मा स्टेट पावार जे एडमिनिस्ट्रेटिभ बेखौबो सालायगासिनो दङ आरो बिसोरनि काउन्सिल मोनथामाबो सोलिगासिनो दङ जोंनाबो दुवार ओनसोल रायजोनि सिङाव जे जोंनि मोनखानाय एक्जिस्टिं बिटिसि बिटिआरआबो अरायसम थागोन थारमाने मोननै जोङो एडमिनिस्ट्रेटिभ मोनगोन गाहायावबो जोङो काउन्सिल सालायगोन गोजौआवबो जोङो स्टेट सालायगोन होमब्ला बेसे मोजां डाबल बेनिफिट दा जोंनि सानसुमैफोरनिसिम जों बेखौनो खावलायो जे जाबाय जों बुंनो थांदों जे बे जिनिसा मोनसे सिन्थन खालामनानै सावरायफिननायनि माने गोनांथि दङ गावबा गाव माने जे जानानै थांबाय बेफोरखौहाय नागारलायनानै जे जिनिसजों थांब्ला जोङो आन्दायै 50-60 बोसोरसै
दिनैहाय जोङो जे लामाजों जों आवगायदों जों नुहुरदों जे बे जिनिसजों थांब्ला जोङो निस्सय मोनथारगोन बेयो इनक्लुसिभ सोदोब बा गथाय जाति भाषानिफ्राय खुनु आफुथि थानाय नङा बयबो एक्सेप्ट खालामनानै लागोन आरो लोगोसे जोङो परबर्ती समायाव बे आन्दलनखौ गोख्रों खालामनानै जों आवगायलांनो सानगासिनो दङ माने जोङो आसाबादि नेक्स्ट सामार सिजनफोरनि सिगांनो जोङो बे जोंनि डिमान्डखौ भारत सरकारनिसिम आरोबाव जों दैथायहरगोन बा जों मोनसे फुलप्रसु मोनसे माने बिथायखौ जोङो भारत सरकारनिफ्राय मोनफिनगोन गभर्नमेन्ट माने इन्डियानि जिखिनि प्रेसिडेन्ट बिथांनिफ्राय जिखिनि कार्बि दुवार ओनसोलनि मोनसे जिखिनि डेभेलपमेन्ट मोनसे प्रेजेन्ट जिखिनि रिजाल्ट मोनदों बियो बेसे गोबावनि प्रेजेन्ट बे बिथांमोननि जे डिमान्ड बेखौथ' रिप्लेस खालामनाया जे गावसिनि एक्जिस्टिं नामखौ सोलायनानै सेप्तेम्बर बे बोसोरनिनो सेप्तेम्बर मासाव बिथांमोना रिनेम खालामनानै गावसिनि जे मोननै काउन्सिलखौ ज' खालामनानै कमप्राइजिं मिलायनानै मोननै काउन्सिलजों अट'नमास स्टेट डिमान्डखौ खालामदों दा लोगो लोगो नै डिसेम्बर मासावनो दाखालि 28 थारिख खालि बे जिनिसखौ महामान्य प्रेसिडेन्टनिफ्राय कनसेन्ट मोननाय जाबाय आरो जों जिखिनि कार्बि आंलंनि जिखिनि डेभेलपमेन्टखौ लानानै नोंथांमोना दुवार ओनसोलनि डेभेलपमेन्ट बियो प्रेजेन्ट मा सिटुएसनाव दं गभर्नमेन्टनाव बुंनो थाङोब्लाथ' जोंना एसे लेहेमिया जादों जे जोंनि गेजेराव जोङो प्रथमते जोङो गासै जाति भाइ बा बिभिन्न दल संगठनफोर ज' लानानै आवगायनो सानदोंमोन जों सेस्ताबो लादोंमोन बे जिनिसा साक्सेसफुल जायाखिसै आरोबाव जों खावलायबावो जे जों जेन' गासै दल संगठनफ्रा सावरायनायजों लोगोसे मोनसे मा होनो सानसुमैफोरजों ज' जिरायलायनानै जोङो एखेलगे जेन' आवगायफिननो हायो मानोना जों मिथिगौ 100% बे लामा सैथो निस्सय दिल्ली थाब सहैगोन बा जोंनि डिमान्डआ फुलफिल थाब जागोन खावलायनि मुङै दा जोंनावहाय ओरैबादि इजि मोनसे लामासो दङ होननो जों सानो आलादा रायजो मोननायनि जुनै जे भारताव मोनसे 244A आर्टिकेल नाम्बार दङ बेजोंहाय ट्राइबेलफोरनि प्राधान्य होनाय लामा दंथारो आलादा रायजो गठन खालामनायनि जुनै दा जोङो बेफोरखौ फल' खालामालासे नाना रखम माने बे संबिधानिक माने जुक्ति गैयै कयेकटा डिमान्डजों गोदो बिबाय उदियाचल बड'लेण्ड बे रोखोम नाना रखम बिनानै सोरबाबा मिसिंलेण्डनो बड'लेण्डनो दा बेबादि जों डिलिउसन मोनसे आन्दां मोन्दां बोरै रायजोखौ मोनगोन जों बेबादिखौसो नुनो मोनबोदों दा जोङो जे कार्बि आंलं डिमा हासाव ओनसोलनि जे डेभेलपमेन्टखौ नुनानै जोङो 100% जोंनि फिसिनिफ्रायबो साबसिन इनक्लुसिभ सोदोब दुवार ओनसोल आरो बे दुवार ओनसोला लेगेसि दं दिनैनिफ्राय नोङो 200-300 बोसोरनि सिगां बे हालामखौ दुवारसो होनोमोन दा बे बेकग्राउन्ड बेकबनखौ लानानै जोंनि रियेलिटि जोङो जे लेगेसिखौ लानानै जों आवगायाबा जों मा लामाजों आवगायनो ओंखायनो जों 100% भारतबर्षआ जोंनि डिमान्डखौ आखार एखारबो दाननो हानाय खुनु क्षमता गैया जोंनि खालि नांनाय आरो जोंनि रायजो मोननायनि जे माने डिमान्डफ्रा स्ट्रं भाबै जुदि प्लेस खालामनो हायोब्लानो जों रायजोखौ थाबनो मोननो हागोन